हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक कमेन्ट खालामगोन होननानै। लोगोफोर आं दिनै एसे थुलमुल हिसाबै रायज्लायनो लुबैदों नोंथांमोनजोंहाय। बेनो जाहैबाय आङो दाख्लै बावैसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन जे जोंहा बर' बिजोंनि गोदान सोदोब ओंखारनाय बे सोदोबनि सायावनो आं दिनै आरो फिन खनसेबाव नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों जे दिनैहाय जोंहा माखासे क्लियारखौ जोंनि सासे इउटिउबार बिथाङा होदों। दा बिनि क्लियारखौ लानानैनो जुदि बिदि मारब्ला अब्ला बै सासे जे जोंहा बे खिताबखौ बा बे फराखौ बे सोदोबखौ माने भाइरेल खालामनाय जाय फोरोंगिरिया फोरोंनानै आउट खालामदोंमोन बा भाइरेल खालामदोंमोन ससियेल मिडियायावहाय। दा बेखौ माने जोंना दाख्लै बावैसो बर' साहित्य सभानि माननीय दैदेनगिरि बिथाङा बबे डास्टबिननिफ्राय लायनानै फोरोंफैदों, नाथाय बेबायदि फराथ' गैया माया होननानै माने निमाहा बिनांगौ बिथाङा होननानै निमाहा बिहोलायनाय जादों आरोखि। नाथाय दिनैनि समावहाय क्लियारिफिकेसनखौ बिथां होनाय बायदिब्लाथ' माने लेखाया मोनफ्रामबो बा खिताबा बिजाबा मोनफ्रामबो जोंनि बर' बिजों फरायसालियावहाय अलरेडि रानसारजोबखानाय जाखाबाय होननानै आरो बिदिजोंनो फोरोंनांसिगौ होननानै अलरेडि ट्रेनिंआबो जाखांबाय होननानै फोरोंगिरिफोरना। नाथाय बेबायदि जासेयावबो जे जोंनि बर' साहित्य सभायाबो बेखौ नायबिजिराखिसै बा तदन्त लायाखिसै बा जोंनि माहारियारि आफाद एबसु बिथांमोनाबो एसेबो नायबिजिराखिसै नामा सोंलुआ आंना बेसो जादों। माने उइदाउट बोरैहाय बेबायदि मा होनो मिथिया हसिया बा बिथांमोना फरायसालियाव भिजिट खालामालासिनो जोंनि माननीय गेदेर बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोना बोरै बै सासे फोरोंगिरि जाय ससियेल मिडियायाव आउट खालामदों बिथांखौ बोरैहाय निमाहा बिनो थिनलायनो हाखो। जुदि बिथांखौ निमाहा बिहोनांगौ जायोमोनब्ला बा बिथाङा निमाहा बिनांगौ जायोमोनब्ला बिगौमोन बा बिखादोंबो, नाथाय नोंथांमोना बेखौ बिहोनायनि सिगां भिजिट खालामनांगौसोमोन फरायसालियाव आरो बे बिजाबखौ नायबिजिरनांगौसोमोन। अब्लानियासो नोंथांमोना बेखौ निमाहा बिनो थिननो हायोमोन होननानै आं सानो आरोखि। जों दिनै बिथांखौ साबायखरसो बावनांगोन जाय बिथाङा भाइरेल खालामदों दिनैहाय ससियेल मिडियायावहाय बे बर'नि गोदान सोदोब जायफोर जाथावै बेफोरबायदि सोदोबखौ फोरोंनानै बा दिन्थिनानै बिथाङा जे ससियेल मिडियायाव आउट खालामदों बियो खुब माने मोजाङानो जादोंसो होननानै जों बुंनांगोन। मानोना दिनैहाय बे ससियेल मिडियायाव गोसारहोनायनि उनावसो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो मिथिनो मोनदों बा बुजिदों दिनैहाय बेबादि बोरै जानो मोनखो होननानै दिनै नायबिजिरनो नागिरनायनि खाबुआव फैदों आरोखि। जिखुनुआनो जाया माने क्लियारिफिकेसना बेनो रायजोफोर ओरैबायदि जादों जाहैबाय माने लेखायाथ' अलरेडि मोनफ्रोमबो बर' बिजों फरायसालिफोराव रानजानाय जाबाय होननानै जों मिथिखाबाय। बिनिफ्राय ओरैबायदि जादों सावगारिजों सोदोबजों आलदा आलदा जादों। सावगारिया बैनि सोदोबा बैनि मुङा बैनि सावगारिया बैनि बेबायदि सोलाय सोल' जादों होननानै जोंहा मानाव गेदेर जोंनिनो बर'नि इउटिउबार देरहासार इस्लारि ब्रादारा माखासे क्लियारिफिकेसन होदों आरो बिथाङा बे बिजाबखौ कालेक्सनबो खालामनानै गावनि न'आव लांदों आरो बे लांनाय माखासे बिजाबनि गेजेरजोंनो बिथाङा क्लियारिफिकेसनखौ होदों आरोखि। जुदि नोंथांमोना नायनो गोसोबा बिथांनि चेनेलावहाय थांनानै नायनो हागोन। आङो बिथांनि भिडिअ क्लिपखौहाय लाबोला बा खिन्थाला भिडिअ क्लिपखौहाय बिथांनि चेनेलावनो थांनानै नोंथांमोना बे क्लियारिफिकेसनखौ नायनो हागोन। दा बेखिनि आरोखि। लोगोफोर आङो दा मोनसेया जाहैबाय जोंहा माने आथिखालाव जोंनि बिटिसिआव बा बिटिआरआवहाय गोबां दुंहाव नङा होमबा बारफोरा गोबां गुदुं गुदुं बारगासिनो दंथारो राजनितिकनि बा जोंहा पलिटिकेलनि नङा होमबा। जोंहा फैगौ MP इलेक्सनखौ लानानै गोबां माने जुजा माख्रा मोननै हान्जाजों ओरैबा ओरै ओरैबा ओरै दान्थे बिदान्थे माने कन्ट्रभार्सि जालायगासिनो दं नङा होमबा। जेन' हक जोंनि बिटिसिआवथ' जोंहा मोननै हान्जा दङ। जों गोख्रोङै हान्जा होनोबा
पलिटिकेल हान्जा होनोबा जोंनि बर'निनो मोननैयाबो मोनसेया जाहैबाय UPPL मोनसेया जाहैबाय BPF नाथाय गुबुन नेसनेलानो जा इन्टारनेसनेलानो जा माखासे राजनीतिक हान्जाफोरा बेखौ बे मोननै पलिटिकेल हान्जाफोरखौ माने गोहोम खोख्लैनो हाया आरोखि नङा होमबा थ' बिनि गेजेरावनो दिनैहाय आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिग्रोनो नागिरदों जे जोंहा जेसुया सुमफ्रामारि बिथांजों आरो लोगोसे रिन्दाव मोसाहारि बिथांजों जोंहा दा कन्ट्रभार्सि जालायगासिनो दं दा बिनि सायावनो आं फंनैसो रायज्लायनो लुबैदों बिनि सिगां नोंथांमोना बिथांमोना मा बुंलायदों बिनि भिडिअ क्लिपखौहाय ससे नायनानै लाग्रो बिनि उनाव आं बुंनोसै आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावदों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि दिनै बेहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन दिनै बियो जोंनि बिटिआर सरकार जेब्लानाखि सरकार जादोंमोन बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनितिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं जों बेखौ नुनो मोन्दों बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो दिनैसिमाव बिथांहा हिन्जाव दंब्लाबो हिन्जाव गैयि बायदि दिनै गावहा दाबसे हिन्जाव थायो दाबसे अब्ला गावनि न'खरावनो बिहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन दिनैहाय जेसुया सुमफ्रामारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा तास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन थ' लोगोफोर नोंथांमोना नुबायना बिथांमोना माबायदि कन्ट्रभार्सि जालायदों सानैजोंहाय नङा होमबा दिनै बिनि सायावनो आं मोनसे बाथ्रासो बुंनो लुबैदों जे दिनैनि समावहाय जायफोर बिथांमोनहा राजनितिकआव ओंखारबाय बा आगान होबाय बे बिथांमोनहा सानै हयै माने राजनितिकआव आगान होनाया मोजां आरो लोगोसे बेखौनो खावलायगोन जे राजनितिकखौ राजनितिक बादि सिस्टेमजों सोलिलांनाया मोजां बा सिस्टेमजों सालायलांनाया मोजां होननानै आं सानो मानोना राजनितिकआव राजनितिकनि डायलगानो थानांगौ राजनितिकआव राजनितिकनि बाथ्रा बा भाषणफ्रानो ओंखारनांगौ नाथाय बाहाय जों नुनो मोनो दिनैनि जोंनि बिटिसिनि हालामनि जे मोननैबो हान्जानि राजनितिकखौहाय जों दिनै बुंनो थाङोब्ला मोननैबो हान्जायाव जों नुनो मोनो जे बिथांमोननि कन्ट्रभार्सि जानाया ओरैबायदियावसो जायो माने पार्सनेल एटाकसो खालामलायनायखौ जों नुनो मोनो सोरबाया सोरनिबा धन सम्पतिखौ लानानै सोरबाया सोरनिबा बिसि फिसाखौ लानानै सोरबाया सोरनिबा हा हुखौ लानानै सोरबाया सोरनिबा मा होनो सासे व्यक्तिनि पार्सनेल लाइफ जायफोरखौ होनो गावनि बिथाङा मा जायो मा थायो बिनि सायावसो माने जोंना कन्ट्रभार्सि जालायनो नागिरो दिनै आं बेखौनो बुंगोन जे राजनितिकखौ राजनितिकनि डायलगजोंनो लां बा राजनितिकखौ राजनितिक बादि गेले आरोखि दिनै आं बुंनो नागिरनाया नैबेसो जे राजनितिकनि माने सुथुरा अराय सम नङानो राजनितिकनि सुथुरा दिनैनो सुथुर गाबोननो मोजां माने दिनै नोंजों सुथुर जाबाय गाबोननो आं नोंजों लोगो जाबाय बेबायदि रोखोमसो राजनितिकनि सुथुरा नाथाय जोंनि राजनितिकखौ जों दिनैनि समाव नुनो मोन्दों जे जोंनि बिटिसिनि बा जोंनि मोननैबो हान्जानि राजनितिक गेलेनायखौ जों दिनै नुनो मोन्दों जे पार्सनेल एटाक खालामलायबाय आरो बे सुथुरा थैजासिम जोबै नैबिदिसिमावसो दा सौहैनानै दङ होननानै आं सानो जोंनि राजनितिकखौहाय दा ओंखायनो आं खावलायबाय आरो खोनानाय बादिबा जोंहा रिन्दाव मोसाहारि बिथाङाथ' सासे गभर्नमेन्ट इमप्लयिसो नाथाय गभर्नमेन्ट इमप्लयिआथ' आं मिथिनाय बादिब्ला नाथाय आंनि मिथिनायसो दे आं पार्सनेलि आङो एसे मालायफोरनिफ्राय खोनानाय बायदि माने जाय गभर्नमेन्ट इमप्लय बे बिथांमोनहा राजनितिकआव बाहागो लानो मोना जाय माने गभर्नमेन्टनि साख्रि मावो बे बिथांमोनहा कुनु पलिटिकेलाव बाहागो लानो मोना नाथाय बिथाङा चइस खालामनो हानायनि मोन्थाया गावनाव दङ गावनि मोनसे आसिनि भटखौ होनो मोननायनि मोन्थाया बिहा दङ जायनिखि होआ नाथाय पपुलार माने बेखौ बिथाङा राजनितिकआव ओंखारनो हाया बा ओंखारनो मोना होननानै आं मिथिगौ आरोखि
दा जेन' हक अब्लाबो ओंखारबाय बिथाङा ओंखारनायनि गेजेराव बिथाङा माने सिङावनो थानानै जुदि पलिटिकेल हान्जानि खामानि मावनो लुबैदोंबा बिथाङा गावनो गाव मिलायनानै मावनाया मोजां बा ससियेल मिडियायाव फैलायनानै दिनै प्रेस मिट होलायनाय बिथाङा मिडियाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंलायनाय बे खिन्थु बिथाङा गावखौनो सिमान लानायसो जादों जे आंहा साख्रिबो दङ आं पलिटिकेलावबो ओंखारो ओरैबायदि होननायसो मोनसे माबा श' जादों बियो दा बेखौनो आं खावलायो बिथाङा जुदि बेबादि सोलिनांगौबा हयथ' नेम बायदियै जुदि बेरेखा दोलोआ बिथांनि सायाव माबा मोनसे नारसिननाय बा केसफोर खालामोबा बिथाङाथ' निस्सय साख्रिनिफ्राय सासपेन्डबो जानो हागौ नङाबा बिथाङा केसबो जानो हागौ बा बिथाङा साख्रिखौ रिजाइन होनांनोबो हागौ आरोखि थ' बेनिखायनो आं बुङो जे नोंथाङा हान्जाखौ मोजां मोनदोंब्लाबो हान्जानि थाखाय खामानि मावनो लुबैदों नोंथाङा सिंजों मोजाङै मावबाय था नाथाय पपुलार बिदि अपेनलि नोंथाङा प्रेस मिटआव फैनाय मिडियानि सिगाङाव फैनाया खुब बियो दुखुनांथाव बा बियो जाथावा होननानै आं सानो आरोखि थ' जेन' हक बेखौनो आं खावलायबाय जाहाथे नोंथांमोना राजनितिकफोरखौ गेलेयोबाबो बादायलायोब्लाबो नोंथांमोना जाहाथे पार्सनेलि एटाक खालामलायनायखौ गारो बा पार्सनेलि खोथा बाथ्रा बुंलायनायखौ गारो दिनै नोंहा बुंबाय बैखौ दंफां सिखाव दिनै नोंखौ बुंफिनबाय बेहा बिसि दाबसे फिसाय दाबसे माने गुबुन गुबुन थायो न'खरसेयावनो ज' नङा न'खरसेयावनो ज' गोरोबनानै थानो हाया अब्ला बियो रायजोनि मा गोरोबनायनि खामानि मावनो हानो नै बेहाबो दा बेफोर आरोखि थ' जेन' हक आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों रायज्लायनानै बे भिडिअखौ खालामदोंमोन लोगोफोर लाब्रा टाइपनि जाबाय भिडिअआ बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नो लुबैबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि